खुलुमबाय दुलाराय बर' समाजनि जानानै आरो गावनि व्यक्तिगतनिफ्रायबो आं फैगौ दीपावली फोरबोनि सोमोन्दै जोंनि सोनाब बंगआव थानाय जत' बर'फोर दं दाब दाब जिल्लायाव थानाय बर'फोर बैनिसिमबो आं दुलाराय बर' समाजनि जानानैहाय शुभेच्छा बार्ता बावहोनो आरो जोंनि सोनाब बंगनि बर'फ्रा मालाय हारिजोंहाय लोब्बा लानानैहाय दीपावली काली फुजा दुर्गा फुजा फालिबाय थाखायो बे दीपावलीखौबो जोंनि बर'फ्रा समानै मालाय हारिजों लोगोसे फालिबाय थायो दा मोजाङै गावनि कालचार लानानै फालिबाय थाथों एबं बयबो मोजां संसार मोनजाथों होननानै आं बयखौबो खुलुमबाय आरो जोंनि गेजेरावहाय बिभिन्न धोरोम फालिनाय बर'फोर दं डिसेम्बरावहाय जोङो ख्रिस्टान फालिनाय बर'फोर दं बिसोरबो जोंनि समाजाव दंखायो दा एबं इंराजि गोदान बोसोरबो सफैखानायसै जोंने डिसेम्बरनि बानायनाय इंराजि गोदान सालनिबो जों लोगोसे दुलाराय बर' समाजनि जानानै आं बे आगाम बे आरि बार्ताखौ शुभेच्छा बार्ताखौ बावहोबाय बेनिसिमबो बयबो मोजां दीपावली काली फुजा 25 डिसेम्बर आरो गोदान इंराजि बोथोरखौ मोजाङै फालिथों फालिनो हाथों बर' फिसाफ्रा बर' रायजो राजाफ्रा बेखौनो बुंनानै आं खुलुमबाय बयखौबो रायजोफोरखौहाय दुलाराय बर' समाजनि पक्षनिफ्राय बयखौबो फैगौ जे जोंनि काली फुजा एबं दिवालीबो आन्तरिक शुभेच्छा थाबाय बयखौबो आगाम शुभेच्छा थाबाय बयबो मोजाङैनो जाहाथे बे जे पालन खालामनो हानाय बादिनो आरोखि बयखौबो गोसोनिफ्राय गोजोननाय थाबाय आं मन्टु नार्जारि गामि दक्षिण सिथालि दुलाराय बर' समाजनि कालचारनि ब्लकनि आफादगिरि हिसाबै आं बुंनो लुबैयो दा जोंनि बे बेंगलावहाय जेसेबां बिसोरबो कालचारनि ब्लकनिफ्राय सफैनो बा अनलाइन ब्लकनिफ्राय फैनो हादों बयखौबो आं आगामि जोंनि जे बिजय आरि काली फुजा फैगौ बेनिखौनो एबं नेक्स्ट गोख्रैनो डिसेम्बराव आरोबो फैगौ बर'दिनबो फैगौ बेनि आं गासैबो बर'फोरखौ हिन्दु ख्रिस्टान जा दं बयखौबो आं गावनि धर्महाय आंनि बर' समाजनि धर्महाय आरो शुभेच्छा जानायो बयबो मोजाङै दिन थांथों बयनोबो आगामि दिना मोजाङै दिन थांथों